खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब नेसनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट ओंखारना फैदों। दाख्लैबाव आं नोंथांमोननो साख्रिनि मोनसे आपडेट होदोंमोन। जोंहा बेंकनिफ्राय साख्रि फैदों होननानै माने जोंहा क्लार्क साख्रिनि आपडेट फैदों होननानै नोंथांमोननो आं भिडिअ बानायनानै खोन्थाहरदोंमोन। दा जोंहा लोगोफोर बेनि माने एडमिट कार्डआ ओंखारना फैबाय। नोंथांमोननि एग्जामा जासिगोन। दा बेखौनो आं आपडेट होनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। बे इनस्टिट्युट अफ बेंकिं पार्सनेल सिलेक्सन जायखौ जोङो IBPS होनना बुङो। दा बिनिफ्राय गासै टटेल भेकेन्सिया जोंहा 6000 सामथिं एसे दङमोन आरो आं एक्जेक्ट भेकेन्सिया खैथा दं बेखौ मिन्थियाखै माने बावबाय आङो दानो माने दाख्लै बावै भिडिअ बानायना खोन्थादोंमोन आङो। नोंथांमोना भिडिअ नायनानै बानायखादों जानांगौ एप्लाइ अनलाइनखौ। दा बे साख्रिनि नामा दंमोन जोंहा स्केल 1 स्केल 2 स्केल 3 ओमफ्राय मोनसेया जाहैबाय अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पस होननाय जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदोंमोन नालाय बे CRP RRBS बिनिफ्राय फैदोंमोन होननानै आं नोंथांमोननो खोन्थाखादों। दा बे लोगोफोर जोंहा दायो माने एडमिट कार्डआ ओंखारना फैबाय। नोंथांमोननि प्रिलिमिनारि एग्जामा जासिगोन। दा नोंथांमोना सिगाङाव भिडिअखौ नायनानै एप्लाइ खालामदोंमोनबा नोंथांमोना दा डाउनलड खालामनो हासिगोन। साख्रिनि भेकेन्सियाव आङो एक्जेक्ट नाम्बारखौ गोसोआव गैला जेनेबा बेहाय गासै 6100 बेसेबांबा दंमोन। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ बावबायबा नोंथांमोना नायबानो जाबाय। आं भिडिअ बानायनानै खोन्थाखादोंमोन। दा बिनिफ्राय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय मा खालामनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। लोगोफोर आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय क्लिक हियार टु डाउनलड। बे नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव बे लिंकखौ मोननो हागोन। बेहाय थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट फैबा बेबायदि फ्रन्ट पेजखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बेहाय नोंथांमोना बे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय मा खालामनांगोन नों जेब्ला एप्लाइ खालामनाय समाव मोनसे जोङो रेजिस्ट्रेसन नाम्बार मोनो। बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय होनो नांगोन। बेनिफ्राय पासवर्डआ नोंनिया मा जागोननो बियो नोंनि बे डेट अफ बार्थ नोङो बेसेबां मायथाइयाव जोनोम जानाय बे डेटखौ नोंथांमोना बेहाय होनांगोन। बिनिफ्राय नैबे गाहायाव नैबे केपसा क'डखौ नोंथांमोना थुनानै नैबेहाय लगइन खालामबानो जाबाय। नैबे लगइनाव थांनानै नोंथांमोना बे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे एडमिट कार्डनि डाउनलड खालामनायनि डेटबो होनाय दङ। जोंहा बे एडमिट कार्डआ रिलिज जादोंमोन 22 जुलाइ खालि। दा बियो लास्ट डेटआ जाहैबाय बे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनायनि लास्ट डेटआ 14 आगस्ट। नोंथांमोना बे 14 आगस्टनि सिगांनो बे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनांगोन। नङाबा नोंथांमोना 14 आगस्ट बारखांनायनि उनाव एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हानाय नङा। दा नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामदोंमोनबा गोख्रैनो जाहाथे एडमिट कार्डखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। जोंहाथ' माने एग्जामाथ' जासिगोन नालाय गोख्रैनो नोंथांमोना बयबो एडमिट कार्डखौ एप्लाइ खालामनाय बिथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय। अनलाइन एग्जाम जागोन जोंहा फार्स्टआव मा बेयो कल लेटार माने अनलाइन प्रिलिमिनारि एग्जामनि थाखाय लोगोफोर। साख्रि नामखौ आरोबाव आं खेनसे नोंथांमोननो खोन्थाफिनसै लोगोफोर RRBS CRP RRBS X रिक्रुटमेन्ट अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पस। आं बेखौ नोंथांमोननो भिडिअ बानायनानै दाख्लै बावैनो खोन्थाखादों। नोंथांमोना बयबो गोसोआव गैयाबा नायफिनबानो जाबाय। आं बे भिडिअनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। आं डिटेल्सै खोन्थाखादोंमोन। दा नोंथांमोननि अनलाइन एग्जामा जासिगोन जाहाथे नोंथांमोना बयबो मोजाङै फरायनानै एग्जामखौ होयो बे अनलाइन एग्जामखौ। दा बे अनलाइन एग्जामखौबो आं एसे खोन्थाबावनोसै। दा बे अनलाइन एग्जामा अबजेक्टिभ टाइपनि कुइसन नोंथांमोना मात्र सेलेक्ट खालामनांगौल'। बेहाय नोंथांमोना जेबो लिरनांगौनि गोनांथि गैया। बे अनलाइन नालाय बे कम्पिउटाराव जागोन लोगोफोर एग्जामा। दा बेखिनियानो लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेट एडमिट कार्डनि आपडेट एग्जामनि आपडेट मोनबाय थानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना बयबो बड' जब नेसनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।